अननाय आरो सिबिनायखौ फिन हरनानै दिनै आङो दसेखिनि लाइभआव फैनाय जाबाय आरोना। गेलेलै माथो बोरायल' नुस्रासै बोरायल' जाबाय माथो आइयो। कम्पानि खाथियाव नै बे जोंनि आसाम माला कम्पानि बियो आसाम माला कम्पानि लोगोफोर। अखा हाहां बोथोर माबायदि दङ लोगोफोर दैज्लां बोथोराव अखा हरसे हानानै कारेन्टआनो गैया जोंनिजों। ओरैबायदि अबस्था आरोना जोबोद गाज्रि। अखा हायै हायै न' सिङाव बेसे उन्दुबावनो ना लोगोफोर। आरो ओरैबायदि जाबाय अखा हायै हायै अखा हायै हायै अ जोंनि जिउआ सोंबाय थानांगोन अ जोंनि जिउआ। बेलासिनि गाहाय गाहाय रादाबाव दङ दा हरनि 9थासिम अखाया आरोबाव हाबावगोन। फैदो लोगोफोर जोंनि नैबे आसाम माला कम्पानि जोंनि गामि आरोना बियो। हाइरड सेराव ओमफ्राय नैबेयाव दखान दङ मोनसे। बेयो दखान आरोना नाय दखानबो दङ खाथियावनो गोसो बायदि आसाम माला कम्पानि। माथो बायानो गारि गोदान लाबाय नामा बा? उदैया देरनाय सायाव देरदों नै कमल काट बायदि नुबाय बा नै उदैया कमल काट बायदि। कमल काट बायदि अखा हाहां हायरड सेराव थानोबो बिराद मोजां मोनो आरोना। नै ओरै बे आसाम माला कम्पानि जोंना। ओमफ्राय आंना न'आ बै
सुम्लि बिफां नुहोनाय खाथियाव नैबे आसाम माला ओमफ्राय बैयाव आंना बे संसाराव हानि देहाजोंलाय माथो सानदों नोंलाय आलाय Mana सिखाबो गोदान गोदान लाबोदों सिखाङालाय माबा फांखा दम्बा होद खोमसिल'सै माथो हागोनलै अखाया नोगोरनो दिनैसो नै खोमसिल'सै सैथो अखाया नै दा सानाव जाग्राया अमा जायै जायै बुरलायखाबाय नैबे आसोला जोंनिया ओरैबायदि आरो दा नैबे जोंनि आसामाला नैबे खाथियावनोखा जोंनि न'आ नैबे आसामाला कम्पानि ओमफ्राय नै ओरैजाय थांबा खैला मैला आमटेका भुटान मोनहैबाय दोमैनायनि होदों दोमैनायनि नै ओरैहाय नै 17 थारिख दा नै 17 थारिख ओमफ्राय बेवहाय दालाय दङ नै सेमदायो अखाया पासथा जाबाय मा मोनहैनो खामानि गैया बुंजायालाय मोनदों मोनदों जाहै थिखोरासैलाय बांगालफोरनि नैहा बांगालफोरनि बर'दिन जहर आलिनावबो मोनजागौमोन नामा दे जाहैनि जहर आलिनाव मा सालायखोब्रा माबासो आसामसो एक हाजार जनानो फैया आरो माथो लाइटमावला 1000 जन फैलानो जाथारोलै 200 300 बिदिल'जोंलाय मा खिलाब जानाय 1000 जन फैलानो जायो लाइटमाव
1000 जनसो फै खमसे खम माने नांगौआ जोंनोसो नालाय बेनो दङाना माने आं दासो एसे मोजां मोनदों गोसोखौ जोब्बाय दा हले माने सोंनाय माने सोंबाय थाखायो बिराद मोजाङै दस्रा चेयारमेना बिथांमोन खोथा बुंलांबाय बे साइकेलाबो सोलायबाय होननायखाय ओमफ्राय नै ओरै इलेक्सन थाबायना ओमफ्राय आरो मोनसे काउन्टिं थाबावबाय आरो दिनैबो थाबाय फैनायखाय फैदों नङाब्लाथ' अखा